फालो फालो फैथारबायलै हनै फैद' बैसागु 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 रंजा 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 एंखर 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 दावखो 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 हौवालायजोंलाय बर' हौवा जौगालु मुगानि जोंलाय बर' हौवा लिरनाय फरायनाय जेनिबो आखा फाखा दाबायदिनि बर' आइजोफोरा सोखों मोखों देलायबायनायावल' आखा फाखा माला नुवा नुवाखैबा आइजो हायजोंलाय बर' आइजो जौगालु मुगानि जोंलाय बर' आइजो दानाय लुनाय जेनिबो आखा फाखा दाबादिनि बर' हौवाफोरा दिनैबो मिथिं गाबोनबो खामानि दं होनै होनै थगायगोरा बहा नुवाब्रा नोंसोरलाय बुंनायखाय लाजिनांदों दिनैबो स्कुटि गाबोनबो स्कुटि लानानै गथ' दोनलांनांगौ होननानै थगायबायग्रा फाग्लाया मबाइलजों SMS गेलेनायखौल' आखा फाखा लोगोफोर आखा फाखा नङा माथो फिसे फिसाफोरखौ होखोमा होखोमा सरलपारा तिहिर बिलाइ सेंग्रा गोरलै बायदि जरा जरा बेरायहैखोमाग्रा मबाइलजों SMS गेलेबायग्रा बहा नुवाब्रा नोंसोरलाय बहा नुवा बेफोरबायदि थगायनायखौनो फंनैसो बुंबाथाय दुम दाखाल नङा माथो दालाय बिदि नङा नोंसोरो दिनैबो मबाइल आइफन नांगौ गाबोनबो स्कुटि बायदि बायदि नांगौ 15-20 हाजारनि दख'ना जोमग्रा नांगौ बेबायदि गाननाय जोमनाय आखल आखुफोरखौ बिहाव बिखुनजोफ्रा गंसे गंनै बुंनायावनो गुबुन हौवाजों ब्लक जायथारलांसै नांथारगौलै आदा नांथारगौ जानला मोनला दाबुं दे गुबुन फिसाय गोनां गथ' गोनां खाखौनो लद लानानै खारलांबायसै गुस्लाय सुलि बोथोर बायदि जोंबो गुस्लायनोसै MCLA EM मोनजों लोगो लाहैनोसै जोंलाय फार्स्ट क्लास कन्ट्रेक्टर मोनजों लोगो हमहैनोसै गुस्लायसुला बोथोर बायदि जोंबो गुस्लायनोसै जाखांफुनाय एक्ट्रिसफोरजों जोंबो लोगो हमहैनोसै हाया नंदों अरजाथाराहाय नोंसोर बायदिया हौवालायजोंलाय बर' हौवा जौगालु मुगानि जोंलाय बर' हौवा लिरनाय फरायनाय जेनिबो आखा फाखा आइजो हायजो